गुड मर्निं सनाफोर लोगोफोर दिनैनि बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ बाहरबाय नोंथांमोननिसिम दिनै माने जोंनि गामियाव माने लाइब्रेरिनि सिथ्लायाव माने आर'नाइ बिर होनो लाहार फाहार खालामगासिनो आरोना लोगोफोर दा बेयाव आं फैदों आरोना एसे माने मानसिफोरा दासो तैयारि खालामबाय थादों दा नुनो मोनगोन नोंथांमोना मा मा जायो दिनैनि दिनाव थ' नायलांबाय थादो सिम्पोल सा ब्लग बेनो आरोना जोंनि गामि बेथि सेंग्राफोरा माने जोंनिया प्रग्राम मावनो थाखाय बाहागो लानो नेगासिनो ओमफ्राय लाइब्रेरिनिथिं लाइब्रेरि आरोना बे जोंनि गामिनि ओमफ्राय नै तैयारि खालामगासिनो आर'नाइ बिर होनो जोंना आदाया ओमफ्राय जोंना बिथिं दखान गामिनि गेजेराव माने पुरा फुल माबा मोनजोबखायो आरोना बेयाव जि नांगौ मोनजोबखायो आरोना बे दखानाव बेयो जोंनि गरासरनि भितराव जायो माने बालाबारि होननाय गामियाव मोनजोबखायो आरो नायना लादो ओमफ्राय नै दखाना बेनो एटिएमनि फैसा दिहुननाय सोनाय सब जाजोबो नै जोंना बसआ बेनि मालिकआ माने एभ्रिथिं खालामजोबखायो अनलाइननि खामानिखौ गासैखौबो बियो माने जोंना दिनै दमासिनि माने आलारि बाथि फोजोंनायदों आरोना जोंनि बाथौ गुदियाव बे आर'नाइ फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जोंनि गामिनिनो आगोलनि रायजोनि बारग' नेहाथारि बिथां मानगोनां बलचन्द्र बिथांखौ फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय हांख्रायना लाबोनाय जादों। बे फिरफिलाखौ बिरहोनायनि सिगांनो जोङो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं जोंनिनो मानगोनां बिथां फुवा बर'खौ खावलायनाय जाबाय। आरो बेयो जोंनिया होबाय दा दिनैनि बे जथुमायाव फिरफिलानि सोमोन्दै एसे बुंनो होननायलाय आं बिनि सायाव बुंनांगोन। दा जोङो इन्ड' मंगलियान फोलेरनि मोनसे दालाय बेनिखायनो जों इन्ड' मंगलियान हिसाबै जोङो गोमो जायनि मोदोमनि कालारा गोमो होननानै बुङो बेनिखायनो जोङो फिरफिलाखौ गोमो बाहायो आरो जों मिथिंगादो रिलेसन जाय बैसागोआव जों सोमखोर माने बिफां लाइफां बिलाइजों माने सोमखोर मिथिंगा माने साफ्रोमबो बुहुमा बेनिखायनो जोङो बेखौ गोथां हिसाबै बाहायनाय जायो। दा बेनो आरो बेनिफ्राय जोङो बैसागोनि 1 तारिखनिफ्राय जोङो मानसिनि बैसागु होननाय जायो। 1 तारिखनिफ्राय जों 7 सानावलागै बेखौ फालिनाय जायो जाहाथे बे फालिनायाव जोंनि गासै बोराइ बन्थ' उन्दै गिदिर अनलायनायनि गेजेरजों अननाय आरो होनाय लानाय गेजेरजों बे बैसागुखौ जोङो 7 सानावलागै फालिनाय जायो। गुबुन गुबुन लिरगिरि आरो गुबुन माने माबाफोरनि बायदिब्ला बैसागुखौ बोसोरनि आगु होननायनिफ्राय बैसागु होननानै बुंनाय जादों आरो माने अननाय होनाय लानायनि बिनाय लानाय होनायनिफ्रायबो बैसागुआ सोमजिदों होननानै बुंदों।
दा आं बाराखौ बुंलिया सोबबो मिथिगौ दानि जुगाव लेखा फरा सोब गोरों थेवब्लाबो जोंनि आफादनिफ्राय गाहाय नेहाथारिया एसे बुंनो होनायलाय बेखिनियावनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसे फोजोबनाय जाबाय कार्जकुसिया माने सिम्पोल भाबैबाबो माने बाराद्राय माबा धामधुमै जायाखैब्लाबो ओरैनो माने गामिनि आन्था जोंनि माने दिनैनि बे दमासि माबाखौ माने उद्घाटन खालामबाय आरोना आर'नाइ बैसागो फालिनायखौ दा माने गामिनि नालाय दा प्रग्रामा जोंना दंबावो आरो सोलिबाय थागोन बिदिनो गामि खाथियावनो दङ आरो गिदिर प्रग्राम बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन नेक्स्ट भिडिअ'आव नायलांबाय थादो बिदिब्ला नै गामिनि गथ'फोर देनां देरबाथाय नायनो थाखाय होना दोनबाय इसोरखौबो सेंग्रा देरबा नायनो हागोन नोंसोरो बरियानो नै जोंनिया बैसागोनि दिननि माने आलासि फैगोन नालाय बहुत दमासिनि होख्लायबाय आरोना जोंना गामियावनो अमा मासे नांखायो एकदम माने जोबखाय दांख्लाबजोब्बायलै अमा मासेखै नै दांख्लाबजोब्बाय